बे चिफ सारनि डिपार्टमेन्टनिफ्राय PWD-निफ्राय बे जादों। दा बिराद गाज्रि अबस्थानि मोनसे लामा, बिराद गोजाम लामा बे हाथिसारनि। बे हाथिसार VCDC-नि सिङाव बे लामाया 3 किल'मिटार गासै डिस्टेन्सआ जेखिनि हमजादों। बेयो नैबे दन्तक रडनिफ्राय माजि बस्थि, बेनिफ्राय सनापुर, मैनागुरि आरो दक्षिन बनगाव बेखिनि गामिफोरखौ बे कानेक्ट खालामगोन। आरो दा लामानि अबस्थाया बिराद गाज्रि। ओमफ्राय बेवहाय मोनसे कालभार्ट बिराद गोनांथि जायोमोन। दा बे कालभार्ट बे जायोब्ला बिराद सुबिदा जाबाय। दा चिफ सारा बे लामाखौ जे हमदों, बेनि थाखाय आङो पार्सनेलि आरो रायजो राजानि जानानै आङो साबायखर जासिगोन। आरो बेवहाय EM सारा बे लामानि गोनांथिखौ नुनानै चिफ सारनि डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ जे हमनानै लाबोदों, बे बिराद मोजां जादों। आरो बेजों बे ओनसोलनि जेनाखि रायजो राजाफोर, बिथांमोना थांलाय फैलाय खालामनायाव बिराद सुबिदा जागोन। सिगांनि जेनाखि खस्थ', बे खस्थ'आ गैया जागोन। आरो दा बयबो खुसि जादों खोनानानै। बेसेबां गोलावसो जागोन? बे 3 किल'मिटार गासै। दिनै जोंनि हाथिसार प्राइमारिनि सिङाव थानाय जोंनि बे हाथिसार LP school दान्थाक रडनिफ्राय दिनै प्रमद बर' सारनि अननायाव जोंनि EM सारा जोंनि बे हाथिसार ओनसोलाव बयनिख्रुइबो गोजामसिन लामा, बे माजि बस्थिनिफ्राय हाबनानै ओरै मैनागुरि, 1 नं खाग्राबारि, सनापुर, बनगावखौ लाफानानै ओरै दलापारासिम दिनै 3 किल'मिटार, अर्थात 3 किल'मिटार लामा जोंनो सेंसन खालामनानै होनायनि गेजेराव जोंनि बे ओनसोलारि मानसिफ्रा थाबायनाय एबा गारि मथर हान्था मेलाफ्राव जोबोद मोजां जासिगोन। जों गोजोननाय मोनदों सारमोननि बेबायदि एसे गिदिर जोंनि बे एरियायाव बेफोरबायदि खामानिखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय, जाहाथे जोंनि बे रायजो राजा ओनसोलारिफ्रा दुखु खस्थ'नि गेजेरनिफ्राय बारग'बाय होननानै सानदों। बे लामाजों हान्था मेलायाव अखा हाबानो दै थायो आरो एसे अखा हानायावनो बाना बायदि बोहैलाङो। जाहाथे दिनैनिफ्राय जोंहा साननानै लाबाय बे ओनसोलारिफ्रा, जोंनि बे दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो उथ्रिलांनाय बायदि सानबाय। सारमोननि अननायाव जोङो बेसेबा गोबावनिफ्राय बेफोरबायदि गिदिर गिदिर खामानिफोरखौ नुवाखैमोन जोंनि एरियायाव। दा बुंनो थाङोबा जोंनि एरियायाव बयनिख्रुइबो बांसिन खामानियानो जाफुंसारनाय बायदिखौ जों नुदों। दा सारमोनहा बेबायदिनो बे BTR ओनसोलारियाव बेफोरबायदि गिदिर गिदिर फिसा फिसौबो खामानिफोरखौ जाफुंसार होनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय थाबाय सारमोननिसिम। बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।